खुलुमबाय लोगोफोर बैसागु बोथोरनि नोंथांमोननिसिम अननाय सिबिनाय बावहरनाय जाबाय। आं दिनै फार्स्ट टाइम देलायदों आरो माबायदि देलायगोन बेबायदि टेनसन जाबाय थादोंमोन आरो आङो। ग्रुपनो रिजु सिस्टारा सफैबाय ओमफ्राय एसे देलाय होबाय आंखौ। जोंनि गामियावनो दिनै फांसन दङ मनपुर फिल्डआवहाय। दा मोसानो थांगासिनो आङो देलायखांबाय नै। माबायदि नुदों खोन्थाबानो जाबाय नोंथांमोना। कमेन्ट खालामबानो जाबाय ना। ग्रुपआव मोसानो रोंसिनिया आंनो मोसानो रोंसिना होमबाबो माने इन्टारेस्टआ दङ आरो 100%। बिनिखायनो मोसानो देलायलाबायदो नै गथ' गथाय गारनानै दिनै सानसेखौ बैसागु बोथोरनि मोसाहैनोसै। नै सिस्टारा नै इसोरनि थोनहरनाय बायदि ग्रोब सफैखादों, नङाबाथ' आं देलायनोबो रोंखाया। थेंक इउ दे रिजु। मोजां नुदों आब'। थेंक इउ। थांनोसै दाना, थुदो थांसै। मोसानायनि सिगां प्रेक्टिस लादों लोगोफोर नै। आंनि लोगो सनाखौना नै समायना समायनाखा, दिनै सिनायनाय नङा रावबो। दे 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 बैसागु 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 दिनैलाय रंजालि बैसागु, गाबोनबो बैसागि बैसागु। दिनैलाय रंजालि बैसागु, गाबोनबो बैसागि बैसागु। मिथिंगा बिखाया महर लाबाय, रंजानाय बोथोरा सफैलायबाय। मिथिंगा बिखाया महर लाबाय, रंजानाय बोथोरा सफैलायबाय। बैसागु बैसागु बैसागु। आब'खौ एक्ट्रेस बायदि नुलायबाय दिनै ग्रुपआव। बेसेदि समायना रंजालि बैसागुआ।